दिनै जोबोद जोंनि थाखाय गोजोनथाव खौरां जोंनि बालाजान थिनालियाव 100 सानिबो बारा दिनै सुबुंफ्रा इउपिपिएल हान्जायाव जगदान होफैदों। बेनि गेजेराव मुंख'थाव जे क'क्राझार जिल्ला आसुनि बारग' सासे नेहाथारि सबिन शर्मा बिथाङाबो दिनै जोंनि इउपिपिएल दलाव बिथाङा जगदान जाफैबाय। आरो बेबायदिनो गोबां बेबायदिनो सोद्रोमाफोर दङ जायफ्रा गुबुन गुबुन आफादफ्राव थानानै खामानि मावदोंमोन। बारग' बेबायदि फरायसा दैदेनगिरिफोरबो दङ आरो बिपिएफ मावनानै फैनाय गोबां बेबायदि सोद्रोमाफोर दङ। थ' जोंनि बालाजान थिनालि बे बालाजान थिनालियाव दायो माने जोङो मानसिफोरखौ सोलायनाय नुगासिनो दङ। बिथांमोना दानि जे गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्टजों थादों आरो आंबो बे जायगानि हिसाबै जायफ्रा आगोल बिपिएफ खालामदोंमोन बिथांमोना लासै लासै इउपिपिएल दलाव हाबगासिनो दङ। मानोना जायगायावनो दं सासे एमएलए बेबायदि बिथांमोना साननानै आगोल जि खालामबाय बिपिएफ दा आरो खालामबावनाय नंला बेबायदि साननानै दिनै गोबां मानसिफ्रा बेहाय जगदान खालामदों। दिनै क'क्राझाराव जि मोनद' ब्लक दं बे मोनद' ब्लकनि गेजेराव जों जुदि नायोबा नुनो मोनगोन दिनै देबोरगाव ब्लकआवनो बांसिन जोंनि इउपिपिएल दोलोनि जे खामानि बे खामानिया साबसिन रोखोमै जागासिनो दं। आरो देबोरगाव जि ब्लक बे ब्लकआव गोबां रोखोमनि सुबुंफ्रा जोंनि इउपिपिएल हान्जायाव हाबगासिनो दं। मानोना इउपिपिएल सरकार फैखांनायनि उनाव बे ओनसोलाव गोजोन लाबोनायजों लोगोसे ओनसोलनि जौगाखांनायनि थाखाय जेरैबायदि हाबा मावगासिनो दङ बे देबोरगाव ब्लकनि सिङाव जिहेतु गोबां गोरों गोरा मानसिफोर दं बिथांमोना दानि प्रमद बर' सरकार दैदेननायखौ नुदों। दिनै इउपिएससिनि थाखाय कचिं होदों, दिनै इन्जिनियारिंनि थाखाय कचिं होदों, मेडिकेलनि थाखाय कचिं होदों, लाइमोनफोरखौ दिनै गुबुन गुबुन बिथिङाव ट्रेनिं होगासिनो दङ। दिनै पिक मिशन, हेन्डलुम मिशन बायदि रोखोमनि मिशन लानानै जिहेतु खामानि मावगासिनो दं। नोंथांमोना नुबाय जे सेल्फ हेल्प ग्रुपनो दाख्लै 3868 बेबायदि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 रां अनसुंथाइ होदों। जेखौ जोंनि जे बिसायख'थि जे इस्ताहार बे इस्ताहाराव बुंनाय जादोंमोन जे मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होनाय जागोन। दा गिबि खेबनि थाखाय 25,000 रांखौ होग्रोनाय जादों। बेफोरबायदि बायदि रोखोम जे हाबाफारि मावनायफोर बे हाबाफारि मावनायफोरखौ नुनानै जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा माने मोजां मोननानै दिनै इउपिपिएलखौ दिनै गोबानानै लादों। आरो नोंथांमोना नुदों दा बेबायदि फुटबलनि खेथ्रआवबो जोंनि जे सरकार बे सरकारा गोबां हाबाफारि मावनायखौ नोंथांमोना नुगासिनो दङ। दिनै दुरान्ड कापबो जागासिनो दङ। बिनि सिगां मा खेला क'क्राझाराव फैखो, क'क्राझाराव मा जागासिनो दङ बेफोर गासिखौबो नुदों। आरो बेफोरखौ नुनानैनो दिनै क'क्राझार ओनसोलनि रायजो राजा स्पेसियेलि जोंनि देबोरगाव ब्लक मानोना क'क्राझार टाउनजों नांजाबनाय बे ब्लकआ बेनिखायनो गोबां मानसिफ्रा दिनै इउपिपिएलखौ मोजां मोननानै बे दलाव जगदान जागासिनो।